bong sar haruk sih bong haruk Ikoro. 이거 나 그거 버렸지 너 못. Oma edisio bar sini tak lah. Kandidat. Omahekin nokan tangge asibat nara tangbani. Di bawah terbuy anak tampil. Buko bahasa pas borong nih kamu Baik, kamu kali yang musuh dia lah sama nih. Asal kan hang pak. Sini. Budi rangi wadu abrugat sijan cuma yang men ulo kutungan apa lang Sip jadi dia nak tu je. Naga foto barbar ke. Naga foto barbar ke. Sip jadi dia. Apa? Kayak blok hanya itu. Oh mulai masuk baik. Dah kita asibat lihat dah. Jam nanti saka. Mau beban kesam. Oh mama misi. Saka asibat kali kita. Sama ani apa sakra nih. Asibat nang. Oh, Baru ben kesam. kumake masuk ke. Mulai kena. Mulai di punta saudo. Karena oh malu. Mama. Nakabung tu saya mah. Moji deh mah. Siapa ke? Potong murah. Belakang kambai. Sing tini mojo gonya marawo je bisio sokpajak hai ka bachini 17 pega jola je jonmonjo jongre bisingo om chini kaisa pat hai ka ba omna khomonyo sing area no tuinyo chini 17 pega jola jonmonjo jogor ge sing je jaga thango je jaga sing dur to dur program khanya thango a jaga no borok naising lajak joining khanya ni bagai chini takhuk joy किशोर राम किशोर देव बर्मा ताकुक आनी ताको ओकरा बस चिनी जे बीजेपी नि पार्टी नि जे सामुं बुतां हामजागै चिनी अ जे प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी नि जे सामुं बुतां हाय के त्रिपुरा हास्टेनि चिनी प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा जी नि जे सामुं बुतां न हामजागै ताई चिनी जे सबका साथ सबका प्रयास नि जे सामुं बुतां न नासिगै चिनी राम कृष्ण दाकतर बस चिनी बीजेपी भारतीय जनता पार्टी सामिल फाइका जों बनो খাবাই খুববাই তাই ভারতীয় জনতা পার্টির পক্ষ থেকে তাই আনি ব্যক্তিগত পক্ষ থেকে আঙ্গন হামবাই আফারো তাই আঙ্গবনো সানাই যিনি ভারতীয় জনতা পার্টিও যে সামিলিং ফাইনাই তিনি ফাইনাই খানা ফাইনাই তাই এক বছরनि सिगां फाइनाय जों आबाहाय गोसाम गोताल हलायावै जों एकत्रभावे सामु खालायो आबोनो सिनि आदर्श अमाहाय खलायनो जों सिनि दा गतनो बनो जों तिनि जयनिं खायुनि जों बनो आलादा भाबे जों दुगलाक जों एकभाबे न एकत्रभावे जों सामु खालायनि आसा रुयनाय आं नंनि थारिव ककसारै आं आनि दा गतनो सिबाय रुयनाय सिनि आनि पार्टिव बा सिनि भारतीय जनता पार्टी जों सामिल खालायनि लागे हामबाय कोइनो बारावो Sino peka jola jolmo jogone bisino khobjago haifano omo singbai kesarok kebang ma gap ni bagai sing oro communication khaihorei malayang tongkhaba sing ugana gini ke phai malayang tonglaika haifano sing ani oro je manjangnai ani tako okra ani da Robindro tai oro bud sabapati borok bai sing sob somai jogajog khlai tonglayo om hai khlainai sing oro hasal gana singna hiyawoi sing jata Sini ani jeta ako parani bai hasal pana ngabono gana ni mone khainai samung khlainai nora ano bibul bude gabang khlainai joy khlainai ri ro khake ang o jagani jeta somosya gulo
তাওবো তংখ মনে খাইজি বুসা পরিনের হইতে আরম্ভ খাইনাই লামা যে কুনাকুনিনি লামা খাইজিয়া তংখ কারেন্ট তাওবো কাইসা কাইসা জাगाव थांगैनाय কানেকশন गैखौ তাই তাবো বিদাवा बाता गोबांबा तंख रेशन कार्ड पिजि खालायजायाखौ बा बिनि ताबुकबो बयस्क बातानि समस्या समाधान सिनि गोबांमा जत पारावनो तंख आबा हाय जागारावनो नायथगैनाय आं खायनायनि बागै आं सायथबजाक अमो जों गोबांमा दिन दमैनो अ जे मध्य गन्यमारानि बिसिनि तो नतै जों जिंदा खायलायजाक अमो जों बाय तामखौ जों एक लगेखे सामु खायलायमान होननाय जों नायलायखाखे जों अ जागाव सिनि दाराबाय सब समय जगाजग खालाय दङ जों अ जागावनो जेसकेफानो आनि बोखा के बुइसे किहा जुदा मिया कायसा खदाका गावो दिवो कायसा जे चिनि याक्सि बदलनि हायाकाबाति ब्रह्मथानि जेटा प्रग्रामा आनो बर बेंगै सालायो आं दाकि एक मास रमैसे माइरं बागैनाय बुइनो जनसेवा खायबो तार माने आं शुधु बुधबार बागै एक मास रमैसे बन बन सेवा खालायो आं सुबानाय हिनि निजि सें सें गयसि हनै साव गा ताखुकताय बहुत सारा आं अबनो सानाय आं तिनि अ शुधु एक मासिया आं 10 থেকে 12 বছরनि सिगांनो मिडिया जे समय चालु करिनि समयनो आं बरकनि पासेयाव थांगो बरकनि जे सुख दुख बिरमानि जागाव आं थांगै सामु खालायफायो आबनि बागै जेता सराय चुइया परिमेया जे जागाव सरि हामिया खालायजाक जे जागाव जों नुगै मानो बुखा थैनि श्राद्ध खालायमेया ताई गोबां मा जागाव आरि जे सामु कर्मसूचि रेशन कार्ड पिजि हयते आरम्भ खायनाय ताई गोबां सराय खनाय परिमेया जागाराव एडमिशन फी दैमेया जागाराव आं गोबां मा जागा सुबाय फैजा आबना आं निजि सुबा हने आं सानानि कयया आबो एलाकानो सानाय नर चिनि गणदेवतारनो सानाय आं साइ साइजो गाहाम हनै सामा बाय कयया नर आनो आगिनि सिबिनि सिनेना नर सोशल मीडिया रगन नंना आं पलिटिकल ओ फायनि कोनो मुसुमानिया फियाबा आनो चिनि भारतीय जनता पार्टी आनो हामजागै चिनो पेको जला जन्मज जगनि प्रार्थी सोनामका बीजेपी नि आबनि बागै आं सुजुगमाखा सामु खायनि बागै आनि जेटा वानसुक तंमानि आं आबनो नंनि बुट दै पास खाय माखाके आं गोबांबा सामु खायमाराने आशा खायो अंके आनि निजिनि जेटा सुकमानि आनि निजिनि किसे इनकामनि बायबे आनि नगो सानाबो नांगौ बोसाबो परेना नांगौ अमाहि खलायनाय जेटा किसे इनकाम बाय आं बोसो बरनो सुबाय मानाय अंके अमाहि खलाय वानसुका जेहेतु आं 2026 एडिसो जे मनोनीत प्रार्थी सोनाबै माने यागलो आनो जुदि नरनि आशीर्वाद बाय बुट दै पास खाय रहरि माखाके आं पुइला आं सिनि करै नुखुं बरनो जेटा प्रायरो तिरनानि बागै आं बोखाव संजाक अमाहाय खलायनो आं जतनो सानाय आं केवनो राजनीतिक फायो राजनीतिक थांगो दिनै 5 बोसोर अंतर अंतर बुट फायो थांगो आबो जों उलिखौ वानसुक लायनाय फियाबा जेटा जों बुट दै दै रहलाय माने प्रतिनिधि दै संगै रहलाय माने बरक बोसोर जर्दै सामुं खाय बोसोर जर्दै खाया बोसोर गरै नगनि बरकनो बरक सुबा सुखाय ब जागा चिनि रेशन कार्ड ताबुबो पिजि इयाखौ माइरं मागानां मायाखौ ताई जे जागाव हामिया जाया क्लाय दं माने बरक बोसोर जर्दै खोज खबर ना आबो जनतानो जबा मारनाय बोसोरनि 12 तारिखो आबा हाय के जुदिनो वान सुगैनाय नरक नरक बोसकांगो जे बरकनि थानि थानाय जे बरकनो सुबा सुनाय सजिदा खलायखाके आं नगनि थानि तेबो हामारि माखा आं बरकनो सुबा सुनाय लगि मानाय ने खाखावैनाय थाया थाया कक सायनाय जों अ जागानि थेके जिनि दा थाइजों जे कक